मोनो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आं दा नै दालाङाव दङ। दा ओरैबायदि होनबा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिनो ब्रिजआ फुरा गाहायाव थांबाय, हाजो जाजोब्बाय बियो। हेलौ, नोंथांमोन नायबानो जाबाय माबायदि मोनो। बे फुरा गाहायाव थांबाय, दैबो थांबाय, नै दैया बिराद गेन्दा थायो। जाय बे दै देरबाथाय बै न' थाग्राफोर गासिबो खारजोबखानांगौ जाहैबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। अखा हानानै एकदमबारे नै गोजौनिफ्रायनो बाज्रुमलाजोब्बाय दैया। बे जायगाजों बिदिनो जायो जाहैबाय, जोंनि मिथिफेराना। हेलौ नोंथांमोन, माबोरै दं? नोंथांमोनहा माबायदि मोनो बे ब्रिजखौहाय नायनानै कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय। बिराद बरिया, नै हाजो गोजौआवहाय इन्टारेस्टथार। नोंथांमोनहा नायलांदो माबायदि मोनो। आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो लांसै। मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्टबो खालाय आरो लोगोसे मा सानो बेखौ खोन्थाहरबानो जाबाय। नोंथांमोना नायलांबानो थाबानो जाबाय। आंना गासिबो खोन्थालांजोबगोन। दैबो दङ बैयावहाय। दा नोंथांमोनहा माबायदि मोजां मोनो खोन्थाहरबानो जाबाय। होमबा नायलांसै, खोनाबाय दा? फैबाय थाबानो जाबाय। जायगा नुनानै नायदो नोंथांमोनहा माबायदि खुवा खुजोबो, जायगायानो फाग्लासो। ट्रेन खारो बेजोंहाय, गुदुं सिंजोंहाय एकदमबारे फाग्लासो। हाजोजोबना जायगाया। ससे हाबनानै नायहैदो, आं ससे हाबलांनानै नायनोसै। नोंथांमोनहा माबायदि नुयो नायदो। बे सिंजोंनो हाबलांगोन आरोना ट्रेना। बेजोंनो जों दा थांगोन। दसे बेरायनानै थांसै आरो जोङो ना। बाब, सिङाव बिराद थान्दालै फाग्लासो। बाब नोगोर गुसु जासिगोनदां। दसे थांनानै गिदिंफिननांसिगोन। होमबा नोंथांमोनहा बेसे नायनानै गोजोननाय मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। नै गारिया फैबाय, जों थांनोसै। नोंथांमोनहा जुदि मोजां मोनोबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोफोर आरो माबायोबा मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। होमबा बाय बाय।